हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि 12थि बाथौ फोरबो फालिथायनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदि देग्लाय बोसोरावबो गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय हिरिम्बा हालामारि बाथौ थानसालियाव बर'नि गुबै धोरोम गोथार बाथौ फोरबोखौ 2026 मायथाइनि जानुवारि दाननि 22निफ्राय 31 खालारसिम 12थि बाथौ फोरबो फालिथाय खुंनो थाखाय थि खालामबाय। गुबुन गुबुन बोसोराव गाजा गोमजायै फालिबोनाय बायदि देग्लाय बोसोरावबो ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै गाजा गोमजायै खुंनो थाखाय तामुलपुर ओनसोलनि समाज सिबियारि समनाथ बसुमतारी बिथाङा दिनै गाहाय खुन्थियाखौ गायजेननानै होयो। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो खुंफुं आफादनि आफादगिरि दैथुन बर', मासिगिरि खामरुप बर' आरो गाहाय नेहाथारि बिथांजों लोगोसे बे गोथार सानाव बाहागो लायो तामुलपुर जिल्ला बिजेपिनि आफादगिरि मिदुल ब्रह्म आरो हिरिम्बा हालामारि बाथौ थानसालिनि बायदि बिफानाव थानाय बिबानगिरि आरो मावथि दौरि आरो रायजो राजा बिथांमोना। बेजों लोगोसे देग्लाय बोसोरनि बे 6 साननि बाथौ फुजायाव बायदि रोखोमनि मेला आरो गेलेनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय, मोसानाय, मेथाइ खननायजों लोगोसे बर'नि मुंदांखा देंखोगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै फोरमायो। আজি আমার কারণে খুব ভাল দিন। হিরিম্বা হালামারি বাথৌ फोरबो উদযাপন কমিটিয়ে অন্য বছৰৰ দৰে এই বছৰো মানে আমাৰ গোথাৰ বাথৌ সান আমাৰ বাথৌ পূজাৰ লগত সংগতি ৰাখি ফেলাই অহা 2026 চনৰ 26 জানুৱাৰীৰ পৰা 31 জানুৱাৰীলৈ ইয়াত মানে 6 দিনীয়া বৰনাট্য কাৰ্যসূচীৰে ইয়াত বাথৌ পূজা উদযাপন কৰিবলৈ হাতত লৈছে। আৰু আজি এই বাথৌ পূজাৰে লাই খুঁটিয়া স্থাপন কৰাৰ কাৰণে আজি ইয়াত এটা অনুষ্ঠান তেখেতসকলে ৰাখিছিলে। আজি ভাল লাগিছে মোক এই অনুষ্ঠানত লাই খুঁটা স্থাপন কৰাৰ কাৰণে ইয়াত আমন্ত্ৰণ কৰাৰ কাৰণে। বাথৌ হ'ল আমাৰ বড়োবিলাকৰ কাৰণে মানে এটা মানে নিজৰ আপোন এটা ধৰ্ম আৰু এই বাথৌ ধৰ্ম মানে প্ৰত্যেক মাহৰ ছেকেণ্ড মংগলবাৰত এটা গোথাৰ সান মানে পবিত্ৰ দিন হিচাপে বড়ো সমাজে বাথৌ ধৰ্মৰ যেমান আমাৰ ধৰ্মীয় লোক আছে মানে পালন কৰি আহিছে। তো আমি যিখিনি সকল ৰাইজে এই অঞ্চলত বহুত কষ্ট কৰি পেলাই আজি 12 বছৰ আগৰ পৰাই ইয়াত বাথৌ পূজা কৰি আহিছে আৰু এই বছৰো তেখেতসকলে 6 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে মানে এই পূজা উদযাপন কৰাৰ কাৰণে হাতত লৈছে। আৰু মই আশা বৰাই বাথৌৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ যাতে এই 6 দিনীয়া কাৰ্যসূচী ভাল ধৰণে সুকলমে চলি যায় খুব ধুমধামেৰে। এইটোৱে মই আশা বৰাই বাথৌৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। खुलुमबाय। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा गुबुनफोराव जाबायदि फालिबोदों देग्लायबो जोङो फैबाय थानाय जे जोंहा 26 जानुवारिनिफ्राय 6 दिनिया गोथार नैथि मंगलबारखौ लोब्बा लानानै जों फालिनो थांगासिनो दङ। बिनिनो दिनैहाय जोङो लाइ खुन्थिया गायसनग्रोदो। जोङो बेवहाय आलासि महरै जोंहा समनाथ बसुमतारी मोनसे समनि माने दैदेनगिरि समाज सिबियारि जों बिथांखौ लिंहरनाय जादों, हांख्रायनाय जादों। दा जोङो हाबाफारि बायदि जोङो बुंनो थाङोबाथ' जोङो गुबुनफोर बोसोराव जाबायदि जोङो मा होनगोन सानफ्रोमबो जोङो खेला धुला बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो सानफ्रोमबो जोङो गाजा गोमजायै खुंफुंबोगासिनो दङ आरो देग्लायबो जों बेफोरबायदिनो लागोन। बेजों लोगोसे जोंहा धोरोम मा होनगोन प्रसार खालाम जिहेथु जों धोरोमखौ बेवहाय फालिबोगासिनो दङ। दा बे हिसाबै जोङो सेन्ट्रेल बाथौनिफ्राय जोङो बिबानगिरिफोर लिंहरगोन आरो नैबे ओनसोलनि जाखिनि राजनितिकनि दैदेनगिरिफोर दङ जोङो सोरखौबा माने बिपि इउपिपिएल बा बिजेपि जों बेखौ नोजोर बोआबासिनो जों गासैबो बेवहाय जोङो बाहागो लानानै दान्दिसे सम जोंनि नैबे फोरबो फालिथाय आफादाव
बयखौबो माने हेफाजाब होफैगोन जों बेखौ मिजिंथिहरो जोङो आफादनिफ्राय लोगोसे जोंहा लास्ट दिना गायक हिसाबै जोङो इलिसा बर' जों बिथांखौ जोङो लिंहरनो सानदों आरो बिदिनो गेजेर गेजेर जोङो सानफ्रोमबो कम्पिटिसन जों कालचार श' जोङो दिन्थिफुंनाय जायो जोंहा डिजि नाइट फैगोन बेनिफ्राय जोङो सानदों एबार मा होनगोन बडि फिल्टार जों बेखौबो लाबोनो थाखाय आखायाव लादों दा आसा खालामो मिस बिउटिफोर जेसेबांखि अन्य बोसोराव जाखिनि जोङो हाबाफारि लादों बेफोरो गासैबो थाजोबगोन बेनिफ्राय एबारो जोङो बयनिख्रुइबो माने गुबुन नैबे 12 बोसोर जा फालिनानै थांबाय बिनिख्रुइ आरो माबोरैहाय जोङो नैबे जोंनि फोथारखौ समायनासिन खालामनो हागोन मोनसे डिसिप्लिन भाबै जोंनि गोथार नैथि मंगलबारखौ जों खुंफुंलांनो हागोन 6 दिनिया प्रग्रामखौ जों खुंफुंनो हागोन जों बेखौ नोजोर बोनानै माने मोनसे स्टेन्डार्ड मोनसे फोरबो जों फालिनो आखायाव लादों